रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव खनले सिखाव खावनाय जाथाय। बेंटलाव फिन आरोबाव लुथिदों सिखावफोरा गंसे गलायाव गोबां मुवा बेसाद। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव खनले सिखाव खावनाय जाथाया आथिखालाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय बेफोरनि सायाव पुलिस बिफाना मोनथिसेयावबो दासिमबो रावखौबो हमनानै रायजोनि सिगाङाव फोरमान दिन्थिनो हानायखौ नुनो मोननाय जायाखै। जानो हागौ रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय पुलिस बिफानफोरा बेनि सायाव संदाननाय आरो खामानि मावनाया गोहैले जादों नामा, जायनि थाखाय सिखावफोरा खनले गोबां जायगायाव बेबायदिनो लुथिबाय थानो खाबु मोनदों। दिनै थांनाय हरावबो अखा जुब हानायखौ खाबु लानानै बेंटल पुलिस आउटपस्टनि सेरावनो थानाय पाननाथ मोसाहारिनि गंसे दखाननिफ्राय गोबां मुवा बेसादखौ खावनानै लाङो सिनाय मोनै सिखावफोरा, जायखौ गला बिगोमाजों लोगोसे बेंटल ओनसोलनि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आउटपस्टनि पुलिस बिबानगिरि बिथांमोनखौ गोख्रों होबथानायनि राहा लानो खावलायो। माने आंनि दखानाव दिनै सिखाव हाबदों। दा खयथायाव हाबखो मिथिला बेखौबो। दा माल माथायाथ' लांजोब्बाय, मेथाइ लांबाय, थाव लांबाय, थांखु बायदिसिना बिदि बुस्थुफोरखौ लांजोब्बाय आरो। दा ओरैनो बेसेबांसो रांनि? ओरैनो दा दंमोन 30-35 हाजारनि दंमोन माला। बे बुस्थुआ दा गैला। ओरैनो चक्लेट मोननै मोनथामसोल' बयाम गालांदों। सिगाङावथ' बेबायदि खावफेराखैमोन। गोदान खुलिजेननायनिफ्राय दिनैसिम सिखाव गैफेरामोन। एबारसो फार्स्ट खावजेनबाय आरो। सन्देहआथ' दा जोंलाय आरो सोरखौथ' सन्देह खालामबावनो, जों दा मिथिला दा सोर खावदों सोर खावा। दा जोंथ' मिथिला बेखौ। दा बेनो आरो। पुलिस प्रसासनखौ एफआइआरथ' होआखै, जायखिया ओरैनो जास्ट ओरैनो इनफरमेसन खुगाजों बुंहैनाय जाबाय आरो। ओमफ्राय दा ओरैनो गावसोर पेट्रलिंआव फैनो होनदों। दा सफैथ'वाखै। दा खयथायाव फैगोनथाय। ओरैनो बे जायगायावल' नङा, रुनिकाटा थानानि सिङावनो गोबां जायगायाव दाब जायगायाव सिखाव खावनायखौ जों नुबाय थादों। ओरैनो नोंथाङा मा जाहोननि थाखाय बेबायदि सिखाव खावनाया जाबाय थादों होननानै नोंथाङा सानो? बेथ' सिखावा जोंनि सन्देहआवथ' बे जाग्रा, बे ड्राग्स जाग्रा बायदिसिना जाग्रा बिसोरनो जागोन बेयो। जोंथ' जेरावबो खोनागासिनो दं खोनानायालाय। दा बिसोरखौनो बयबो सन्देह खालामनाय जादों आरो। नोंनि दखानाव हाबनाय सिखावखौ पुलिस प्रसासनाव हमनो थाखाय मा खावलायदों? दा ओरैनो जोङो सब समाय ओरैनो पेट्रलिंआव गिदिंनो एसे माबा खालामनाय जाबाय आरो। ओरैनो मोनाफ्राव एसे पेट्रलिं होथों होननानै इनफरमेसन होनाय जादों आरो। बेखिनि सिखावखौ हमनांगौ होनना साननानै? सिखावखौथ' मोनोबाथ' मोजांमोन। दा सोरखौ सन्देह मानानै सोरखौ मोनगोन, दा बे आरो। दाम गोसा बुस्थु हिसाबै मा बुस्थु दङ? दाम गोसा हिसाबावथ' बे माबाया दंमोन, बिस्कुट एरिया दंमोन एसे दाम गोसायाव। ओमफ्राय नैबे थांखुआनो गैयाबाबो 6,000सोनि दंखायोमोन थांखुआ। ओमफ्राय नैबे कम्पिउटार फारला दंमोन बिसोरनो। ओमफ्रायथ' ओरैहाय दामि बुस्थुआ एसेबां गैलामोन आरो माबाफ्रा। बेवहाय दखान होनानै बेसेबां बोसोर जाखो? बाहाय दखाना जोङो माबायाव 2012निफ्राय होदों। 2012निफ्राय नै दिनैसिम सोलिनानै दं आरो। मा जायगा? बेंटल बान्दुगुरि। नोंनि नामा? पाननाथ मोसाहारि। बेथ' जोबोरैनो गाज्रि। एक्सुवेलि जोंनि जायगायाव बेफोरबायदि जानो नाङा। बेबो बेजोंनो मावनानै जानाय मानसि, खोब खस्थ' मोनो। बे हिसाबै जोंनि आउटपस्टनि प्रसासन बिसोरो एसे मोनाफ्रावहाय पेट्रलिं खालामोबा एसे मोजां जागौमोन आरोखि। जोङो नुनो मोन्दों बेंटल एरियाल' नङा, गुबुन जायगायाव माखासे ड्राग्स लानानै माखासे सेंग्राफ्रा दुथां खामानि मावनाय, सोरबा सिखाव खावनाय, सोरनिबा मबाइल सिख'नाय, बेफोरबायदि अनेक गाज्रि खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बे खेत्रआव नोङो पुलिस प्रसासनखौ ड्राग्स सोबनानै बेरायनानै गाज्रि खामानि मावग्रा बिथांमोनखौ हमनो थाखाय नोंथांमोना माबायदि खावलायगोन गामि हिसाबै? गामि हिसाबैथ' जोङो एक्सुवेलि बेथ' जोबोद गाज्रि। ड्राग्स लानाय, फेग्रा मुवा लानाय बेखौथ' समाज बेरेखा खामानिखा। एक्सुवेलि जोंबो हानायमानि पुलिस प्रसासनखौ जोंबो हेफाजाब होनांगोन हमनो थाखाय, बेखौहाय फोजोबनो थाखाय।
दा आंनि खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे पुलिस प्रशासनखौ हेफाजाब होयो हानायखिनि खबर हरो दा बेखिनि आरो ओरैनो फाननान मुसाहारि बिथाङा मा मावोमोन जों फाननाथ मुसाहारिया जे बेखौनो मावनानै जायो दा फाननाथ मुसाहारियाल' जे बिदि मावनानै जायो बे नङा गोबाङानो बिदि मावनानै जायो दखान फिसा फिलौ दखान बेब'साय खालामनानै जायो जाहाथे आरो फाननाथनि दखानाव सिखाव जानाय बायदि आरो गुबुन मानसिनि दखानाव जाहाथे बिदि सिखाव जाया दा बिनि थाखाय आङो पुलिस प्रशासनखौहाय खावलायहरो जे टाइम मथे पेट्रलिं खालामो बेखिनि नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन